Hello everyone, गासिनिसिमबो आंनि अननायखौ बावहरग्रोना थाबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। दा जोङो थांगासिनो दङ क्लाबाव। माने दिनै आंनि जिमनि ओनार प्रयागनि बार्थडे दं। स' जोङो सेलेब्रेट खालामनो थाखाय क्लाबाव फैबाय। क्लाबनि थाखाय मोननै अपसन दंमोन, माने खाथियावनो मोननै क्लाब दंमोन। स' आं माने जोङो क्लाब मोनसेयाव हाबहैग्रोबाय फार्स्टआवनो। स' हाबनानै बेयाव माने मोननैसो जाग्रा अर्डार होनानै बेखौनो जानानै माने नेक्स्ट क्लाबखौ एक्सप्लर खालामनो थांगोन होननानै सानबाय आरोना। आंनिफ्राय नैबेनोमोन आरोना आंनि जिमनि ओनार एन्ड ट्रेनारा बेनो। बिराद मोजां मानसि बियो। लोगोसे बे क्लाबाबो बिराद मोजां, इन्टेरियर डिजाइनफोरा बिराद मोजां, कजिसा फिल खालामहोयो। आं बिराद मोजां मोनदों आरोना फैनानै माने गोसोखौ गोजोननाय मोनदों। माने बिनि इन्टेरियर डिजाइनानो माने आलागसा माने फिल खालामहोयो आरोना। स' जों बेवहाय बारा गोबाव खालामालासिनो नेक्स्ट क्लाबाव ओंखारबोबाय आरोना। बे मोननै क्लाबाबो एखे लोगोयै दङ, खाथियावनो, बारा गोजान नङा। एन्ड देन बे मोनसे क्लाबाव फैनानै माने गोसोखौ ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरोना आं माने बिराद मोजां आरोना। फार्स्ट वाननिख्रुइ बे माने सेकेन्ड वानआ बिराद साबसिन आरोना। माने बिनि लाउड मिउजिक बेनिफ्राय इन्टेरियर माने बिराद मोजां नांदों आरोना गोसोखौ। माने साउन्डखौ खोनानानै माने डान्स खालामनो लुगैबाय थादों आरोना आंखौ। माने जों साब्रै फैदोंमोन नालाय, साब्रैयाबो माने इन्जय खालामदों आरोना। बेनि मिउजिक माने भाइबखौ बिराद मोजां मोनदों आरोना बे मोनसे क्लाबनिखौ। स' बेयावनो माने थानो हायैनि आंबो एसे माने रोङाबाबो माने डान्स खालामबाय गोसोखौ गोजोन होनो थाखाय। बेनि उनाव आरो आङो आंनि जिम अनारखौ लाबोनानै बेखौबो मोसाहोबाय। मोसाहोखांनायनि उनाव बे जों जाग्राखौ अर्डार खालामबाय। अर्डार खालामनानै एसे जाबाय, इन्जयमेन्ट लाबाय आरोना। स' बेवहाय भाइबाबो बिराद मोजांमोन आरोना। बेखायनो जों गोबावहायनो टाइम स्पेन्ड खालामबाय आरो जाग्राफोराबो बिराद टेस्टिमोन। बेनिखायनो गोसोबायदि अर्डार खालामबाय। गासैबो गावबागाव फसायनाय जा जानो लुगैदों बेखौ अर्डार खालामनानै जाबाय। जाखांनायनि उनाव थांनो लागायाव जोङो फट' मोननैसो खेबजाबाय। मानो होनबा एथ' मोजां जायगायाव फैनानै फट' खेबजायाबा बोरै जानो, नङा होनबा? फट'खौ खेबजाखांनायनि उनाव जोङो थांनोसै जिमनि फारसेथिं। मानो होनबा जिमावबो प्लेनिं खालामना दोनदो। केकखौ जिमावसो हानाय जागोन। बेनिखायनो जों बिनिफ्राय थाबैनो ओंखारबाय आरो मिसेस कुवेरिबो फार्स्ट टाइम क्लाबाव फैदोंनो। बिबो बिराद इन्जय खालामबाय, डान्स खालामबाय लोगोसे। स' जोङो लास्टआव बेयाव बार्थडे उइस खालामनानै जोङो क्लाबाव बिदाय होबाय आरोना। बिदाय होखांनायनि उनाव जोङो जिम फारसे थांबाय, केक रेडि खालामबाय। रेडि खालामखांनायनि उनाव केकखौ हाबाय। हाखांनायनि उनाव जोङो दसे बेयावबो इन्जय खालामबाय, डान्स खालामबाय जयैनो। माने जिमाव जाखिनि दंमोन बिसोरो गासैबो जिम मेम्बारखासोमोन आरोना। बेनि दसे उनाव जोङो एसे पार्टि खालामबाय। पार्टि खालामखांनायनि उनाव गासिबो जयैनो मोसाबाय, रंजाबाय। रंजाखांनायनि उनाव लास्टआव जोङो हेपि बार्थडे उइस खालामबावनानै न' फारसे फैबाय।